खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गियाननि आंखाल जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव हान्थिब्ला दिनै सांग्रां जानांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन आरो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्राङै हान्थिनांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां।
पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां। रांखावरियाव मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननानै गोसोआव गोजोननाय फैनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ उसुखुथु खालामनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां। नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरा गोरलैयैनो मावफुंजागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। समाजाव मान मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां। रांखावरियाव मोजां होनजायो। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावनो थांनायाव दिनै गोबां गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो।
गोबां खहा जानांनोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो दिनै बांनोबो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।